सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 49थि बोसोरसालिया जखनथाइ आरो आगु सनाथि मायथाइ फालिथायखौ सोलिफु दाननि 26 आरो 27 फेब्रुवारि 2022 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। थांनाय जानुवारि दाननि 19, 20 आरो 21, 2022 खालारखालि हग्राजुलि दख'रानि सिङाव थानाय खावब्ला फोथाराव खुंनो लानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 49थि बोसोरसालिया जथुम्मा आरो आगु सनाथि मायथाइ फालिथायखौ सरकारा फोसावनाय कभिड-19 नि एसअपिनि थाखाय दोनथ'नो गोनां जादोंमोन। नाथाय आसाम सरकारा दिनैनिफ्राय कभिड-19 नि जेसेबां नेमखान्थिफोर दंमोन गासैखौबो बोखारनानै होबाय। बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ फिन गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय फैगौ 26 आरो 27 फेब्रुवारि खालारखालि थि खालामनाय जाबाय। बे बाथ्राखौ फोरमायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी बिथाङा। लोगोसे एबसुनि 55थि गायसनथाइ साननि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरो आरो बुंथियो। दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे गोथार बुब्लिजों लोगोसे बे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै जोङो केबिनेट एबा बिबानगिरिफोरनि मेल जोङो जिरायबाय दिनै। दा जिरायनायनि गेजेरजों थांनाय जि जोंनि 49थि जि थान्दै जखनथाइ आरो आगु सनाथि मायथाइ फोरबो नैबे हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय खावब्ला फोथाराव जानो गोनांमोन। बियो कभिडनि थाखाय दोनथ'जादोंमोन। दिनै बे गोथार सानावनो जोंनि रायजोफोरनो जोङो फोसावनानै गोजोननो मोन्दों। मानो होनोब्ला दिनै जों सावरायनानै बेनि थारिखखौ जों थि खालामनाय जाबाय। थारिखआ जाहैबाय नैबे फेब्रुवारि दाननिनो 26 आरो 27 अक्ट' साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि थान्दै जखनथाइ आरो आगु सनाथि मायथाइ फोरबोआ जागोन। दा बेवहाय गाहाय आलासि हिसाबै थिखानानै सिगां जि जोङो थि खालामखाना दोनखानाय जादोंमोन एबसुनिनो मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि आरो जर'खा आलासि हिसाबै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानजाथाव प्रमद ब्रह्म बिथाङा गनायथि होखाना दङमोन। आं बेनिखायनो खावलायनो नागिरदों माननि आलासियानो जा गाहाय आलासियानो जा आरो जर'खा आलासियानो जा जाय बिथांमोना जोंनो सिगां कनसेन्टखौ होदोंमोन दा बिथांमोना जाहाथे कनसेन्टखौ फिन होफिननानै नैबे जानो गोनां जि जोंनि थान्दै जखनथाइनि गेवलां मेल दा गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय आं गासैबो आलासि बिथांमोनखौ फिन नैबे मिडियानि गेजेरजों खावलायफिननाय जाबाय। दिनै 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि गायसनथाइ सान। बे गायसनथाइ साननिनो इउनाइटेड निउस, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों गासै बर' माहारिनिसिम सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोसेयैनो दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै आं बेखौनो बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोनोम मोननानै दिनै फैयै फैयै 55 बोसोराव आगान होफैबाय। दिनै बे 55 बोसोर जानाय मोनसे आफादाव सासे बिबानगिरि हिसाबै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफाद। दा सिनस्रि आफाद हिसाबै बे आफादाव थानानै बर' माहारिनि गोबां खामानि मावनायनि खाबु दङ। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खामानि बियो सिगाङाव जेरैबायदि खामानि दङमोन बेनिख्रुइ बांसिन बर' माहारिनि थाखाय मावनांगौ दङ। दा बेनिखायनो नैबे गोथार हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायनो लुबैदों गासै जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव हाजार जेंना जेंसि फैया मानो जोङो सिगाङाव जिबायदि खामानि मावदोंमोन बिनिख्रुइ आरो बांसिन बर' माहारिनि थाखाय जों खामानि मावनांगौ दङ। मानो होनोब्ला खामानिया बांनायनिफ्राय बांबाय थादों। आं बेनिखायनो दिनैनि बे गोथार बुब्लिनि गेजेरजों गासै एबसुनि बिबानगिरि बिथांमोननिसिम आं आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो लोगोसेयैनो जर'खायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि मानजाथाव दिपेन बर' बिथां, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोननिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय।